नङा होमबा थांजोबाय बेवहाय दैदेनगिरि सरकारनि दैदेनगिरि बा सोरबा पलिटिकेल पार्टिनि दैदेनगिरि सोरबाबा आइजो गांखंनि दैदेनगिरि हा थांजोबाय किन्तु मा खुलुमबाय जोंनि बर' हारिनि गासैबो रायजो राजाफोरखौ बिएम सोदोब चेनेलाव गोसो गोथारै बरायनाय थाबाय हाय गाइस माबोरै दं खबरफ्रा आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दङ स' लोगोफोर आं दिनै मोनसे फिन भिडिअ लाना फैबावबाय किन्तु बे भिडिअनि माखासे टपिकआ बेनो जोंनि बर' समाजाव जों गावजों गाव बखिलायनाया गोबां दङ जाय मानसिया मोजां खामानि मावगोन बेबायदि मानसिखौ खायसे सुबुङा हिंसायारि जानानै माखासे मोजां बाथ्रा बाट ओरैबायदि आरोना इमोसनेलि एटेक खालामनानै बै मानसिनि सायाव नोंथांखौ देखायगोन महरखौ बेबायदि देखायगोन किन्तु सिंथिंजाय ओरैबायदि बाथ्रासो बुंदोंमोन बेबायदि टपिकखौ नोंथांमोना जायफोर मानसिया साननो माने बुजिनो हाथावना आरोना बै मानसिया बुजिगोन आरोना दिनै आं बे बाथ्राखौ बुंगोन डनेसन होनायनि बाथ्रायाव लेभेलाव आं बे बाथ्राखौ बुंगोन जाय मानसिफोरा डनेसन होदों नङा होमबा जाय मानसिफोरा डनेसन होदों बै डनेसन होग्रा सुबुंफोरखौ गोसो गोरबोजों आं खुलुमनानै थाहरबाय बाट बेयावहाय जाय माखासे सुबुंफोरा बुंदों जे भिडिअ बानायनानै होनाय नङा होमबा भिडिअ बानायनानै होबाय जाय मानसिया भिडिअ बानायाखै बिथांमोना गोबां मोजां खामानि मावबाय नङा होमबा देखायनाय नङा जाय मानसिया भिडिअ बानायनानै माने डनेसन हैदों मदद खालामदों है बिसोरो ओरैबायदि नङा होमबा स' आं बे बाथ्राखौ क्लियारेन्स होनो सानदों नोंथांनि भिडिअ बानायनायखौ नुनानैसो गुबुना डनेसन होनो फैगोन दिनै रुंसारि जनक कुमार ब्रह्म आरो लोगोसे रुंसारि जोंसार मोसाहारि नखराव जुदि ससियेल मिडियानि आगान गैयामोनब्ला सोरबा मदद हैनो थांगौमोन रावबो मोनथिनाय नङामोन रावबो मोनथिनाय नङामोन जास्ट नों भिडिअ बानायनानै दोनोब्ला निउसाव जेरै होयोब्ला बे निउसआ निउसयैनो थांबायमोन बे निउसआ निउसयैनो थांबायमोन जाय मानसिया सोरबा मदद खालामहैजेनबाय बैखौ नुबाय बैखौ देखायबाय बै मदद खालामनायखौ अब्लासो बेवहाय मा मानसिफोरा लोब लोब मदद खालामनो ओंखारबोगोन जेरावहाय आगान होयो मदद खालामनाय बा माबा मोनसे बैफोरखौ नुयोब्लासो मानसिफोरा मा मदद खालामफैयो अब्ला जाय मानसिया फार्स्ट मदद खालामदोंमोन आरो जाय मानसिया मदद खालामहैनानै बै रुंसारि जोंसार आरो जनक कुमार ब्रह्मनि थाखाय मदद खालामहैदोंमोन अब्ला बैसोर सुबुंफोरा मा दायनिगिरि नामा अब्ला मा बैसोर सुबुंफोरा गोबां गेदेर माने गाज्रि खामानि मावबाय नामा बे मोनसे गेदेर सोंलु मानो होनोब्ला नोंथाङा जुदि बै बे जाय मानसिया डनेसन हैदों भिडिअ बानायलासिनो बै सुबुंखौ नोंथाङा बाख्नायदोंब्ला मिन्स जाय मानसिया डनेसन हैदों मोखा मोखि भिडिअ बानायनानै हक माना हक जाय मानसिया फार्स्ट टाइम हैदोंमोन होमबा बिथांखौ नोंथाङा बाख्नायखौनो नायाखै जाय मानसिया भिडिअ बानायाखै बैखौसो बाख्नायदों बाट जुदि एसेबां जुदि बेखौनो नायदोंमोनब्ला जाय मानसिया भिडिअ बानायालासिनो मदद हैदों बै मानसियाबो बुंनो हायोमोन ना आंखौ भिडिअ बानायनाङा बुंनो हागोन हायामोन हायोमोन भिडिअ बानायनाङा आंखौ आं बेखौ आं पार्सनेलि होगोन आं बेखौ होदों होननानै रावबो निउसाव होनाङा भिडिअ बानायनाङा अब्ला मालाय बानायखानाय नङामोन रावबो बानायखानाय नङामोन मानोथो बानायनो होखो हा मानोथो बानायनो होखो जाय मानसिखौ नों बाख्नायदों जाय मानसिखौ नों बुंदों बे मानसिया मानो बानायनो होखो भिडिअखौ जुदि एसेबां नोंथाङा गावनि मदद खालामनायखौ जुदि ससियेल मिडियायाव देखायनोनो बादोंब्ला अब्ला मानोथो नोंलाय बे साइड भिडिअ बानायलाबायनायखौ मानोथो बानायहोखो बिसोरखौ बादा होमोन मानो लांफाखो बादा होमोन बिसोरखौ बानायहोनो हामोन स' बेबायदि आरोना खोथाया नोंथांनि मदद खालामनायखौ नुनानैसो गुबुनाबो मदद खालामगोन बेखौ गोसोआव लाखि दिनै बै जाय मानसिया मदद खालामहैदोंमोन अपेनलि भिडिअ ससियेल मिडियानि दारै देखायनानैब्लाबो बै बे मानसिखौ नोङो खुलुम मानो होनब्ला बिथाङा मदद खालामनायखौसो गुबुन माखासे सुबुंफ्राबो माने फल' खालामदों दिनै आं बेखौ माने प्रेक्टिकेलि बुंगोन नोंगौ बे बाथ्राया सैथोखा मानो होनोब्ला जों जेब्ला गेमस्रि दैमारि आरो आं थांदोंमोन माबायाव मा होनोमोनलाय बेखौ जोंहा टिपकाइ जेनेबा मंगला जरायाव थांदोंमोन अब्ला बेवहाय जोङो मोनसे बड'लेण्ड बुब्लिनि रिपर्टारनाव सोंदोंमोन बेसेबां सुबुं फैयाखैमोन रावबो थाङाखैमोन बेवहाय बेसेबां गोबाव जाबाय रुंसारि जोंसार मोसाहारिनि न'आवहाय गोबां मानसिफ्रा लोब बेसेबां गेदेर दैदेनगिरि मिथिबायना सोरबा माने गेदेर एमसिएलए जानो इएमआनो होन नङा होमबा थांजोबाय बेवहाय दैदेनगिरि सरकारनि दैदेनगिरि बा सोरबा पलिटिकेल पार्टिनि दैदेनगिरि सोरबाबा आइजो गांखंनि दैदेनगिरि हा थांजोबाय किन्तु मा रुंसारि जनक कुमार ब्रह्मनियाव रावबो थाङाखै मानो होनब्ला बिथिंजाय थांनायनि ससियेल मिडियायाव बेखौल' होगासिनो दङ रुंसारि जोंसार मोसाहारिनि न'खर फारसेथिं थांनायखौल' होगासिनो दङ ओंखायनो बिथिंजाय थांदों किन्तु रुंसारि जनक कुमार ब्रह्मनि न'आवहाय थांनो रावबो गोसो गैया बिकज भिडिअ बानायाखै बे एग्जाम्पल मोनसे
बे मोनसे एग्जाम्पल फंबाय बे मोनसे एग्जाम्पल आरो लोगोसे आं बेखौबो बुंगोन जेब्ला जों गेमस्रि आरो जों थांबाय भिडिअ बानायबाय मिडियायाव होना होबाय अब्ला रायजो राजाफ्रा गोबां सुबुङानो थांबाय सोरबा जसियेलनिफ्राय थांबाय सोरबा माने आर्टिस्ट एसोसिएशननिफ्राय थांबाय गोबां मानसिफोरानो थांनो लाबाय बेयावहाय दानबा होमबा मा सानखो बेनि एग्जाम्पल मोनसे मा सानखो नों बे बेलायावहाय मा बुंगोन बेनि बेलायावहाय बे मोनसे प्रेक्टिकेलि नङा होमबा रायजो राजाफोर स' बिनिखायनो जों मा बे डनेसन होनायखौ जोङो भिडिअ बानायनाया बिराद गोनांथार जों मालायनि मदद खालामनायखौ नुयोब्ला अब्ला जोंबो गोसो गुदुं जायो जोंबो मदद खालामसै बेनि सायावहाय एसे बेसेरा ओरैबायदि जाना दङ ससियेल मिडियायाव देखायोब्ला नङा होमबा मदद खालामोब्ला जों गावजों गाव मदद खालामलायनायखौ देखायलायनायावहाय माबा मोनसे गाज्रि सानलायनाय मालायनाय बेबायदि थानो नाङा आरो बैबायदि थानायनि थाखायनो दिनै रावबो मदद खालामनो ओंखारबोनाय नङा मिथिबाय नोंथांमोना बै मदद खालामग्राफोरखौ सापर्टसो खालामनांगौ नोंथाङा जुदि मदद खालामनो हायाब्ला जों भिडिअ बानायनायखौ बैखौ शेयार खालामना होनांगौ जाहाथे जाय मदद खालामनो गोसो जादों बै सुबुंनि नैबे खोमायासिम सहैथों नैबे मेगन नायनो थाखाय नुहैथों बे गोसोआव बुजिनो थाखाय मोनहैथों बैनि वाट्सएप नाम्बाराव बैनि माबासिम जायगासिम दैथायहरनांगौ मबाइलसिम दैथायहरनांगौ मिथिबायना बे जोंनि बर' हारिनिल' नङा गासिबनिबो दायित्व रेसपन्सिबिलिटि बियो जुदि सोरबाहा खैफोद जादोंब्ला बैखौ जों मदद खालामनांगौआ जोंनि बर' हारिनिल' नङा बयबो रायजो राजानि ज' खौसेथि जानानै मदद खालामलायनाया बे मोनसे दायित्व आं सानो बेखौ पार्सनेलि आं सानो मिथिबायना आं सानो बाट आं बेवहाय बुंगोन रायजो राजाफोर जोङो मालायखौ ना सोरबा सासे मानसिया जुदि बै मानसिनि थाखाय सोरबा मानसि बुंदोंब्ला बेवहाय गोबां मोजां माने फेक एकाउन्ट खुलिनानै लाग्रा सुबुंफोर दं गोबां 100टा 200टा बेजों कमेन्ट खालामगोन बिथांमोना माब्लाबाबो बे कमेन्ट खालामनायखौ नोंथांमोना नायबिजिरग्रो रायजो राजाफ्रा मा नंगुबै रायजो राजाफ्रा बेसेबां कमेन्ट खालामगोन फेक एकाउन्ट लानायासो बांसिन कमेन्ट खालामगोन बे एकाउन्टखौ नायनानै मानसिफ्रा फल' खालामगोन बिराद नायबिजिरनांगौ एनालाइज खालामनांगोन बिजिरनांगोन मिथिबायना नोंथाङा आंखौ बेसेबां समनिफ्राय बुजिनानै दं नोंथाङा बेसेबां समनिफ्राय आंखौ नायगासिनो दं बैसोर सुबुंफोरासो मिथिगोन जाय मानसिफ्रा आंखौ बेसेबांबा समनिफ्रायनो जाय साबस्क्राइबाराबो बेसेबांबा खमनिफ्राय दंमोन बै समनिफ्राय जायफोर मानसिफ्रा नायदों अब्ला आं बैफोर सुबुंफ्रा आंखौ बुजिगोन मिथिबायना जाय मानसिफ्रा आबां जुबां बै दाख्लैबावैसो फैगोन बिथांमोना एसे सम नांगोन आं बिनिखायनो बुंगोन नोंथांमोना मदद खालामनायखौ भिडिअ बानायनायखौ जेबो साननाङा मानो होनोब्ला बै भिडिअ बानायनायखौ नुनानैसो मानसिफ्रा मा बेवहाय मोनसे जाथाय जादों बेखौ मदद खालामनांगौ ओरैबायदि मदद खालामदों आंबो मदद खालामहैनि हा आंबो मदद खालामहैनि बेबायदि नङा होमबा स' बिनिखायनो आं रिक्वेस्ट खालामो नोंथांमोनखौ जाय मानसिया नेगेटिभलि बेफोरबायदि बाथ्रा होदों बिथांमोनखौ मदद खालामनाङा नोंथांमोना आं नुदों माखासे सुबुंफोरखौ नेगेटिभलि बाथ्रा दानस्लायनानै इनडाइरेक्टलि एखेबारे इनडाइरेक्टलि दिनै बिएम सोदोब चेनेला फार्स्ट डनेसन भिडिअ बानायनाया दा सोरबा एनजिअ टेनजिअखौ आं बुङाखै दै जोङो एसे ससियेल मिडियायाव बुङोब्ला एसे जोंनि बर' हारिनि मिडियायाव बुङोब्ला सायह निउसआनो होन सायह माबायानो होन निउस चेनेलानो होन सायह इउटुब क्रिएटरानो होन बिएम सोदोब चेनेला फार्स्ट जोंनि बर' हारिनि गेजेराव मिथिबायना जों फार्स्ट भिडिअ बानायदोंमोन डनेसननि आरो जों मदद खालामदों मिडियानि दारै दिनै जोङो मोनथिगौ माबायदि समाव माबायदि जायो सोरबा मोनसे भिडिअ बानायोब्ला जों मा समाव माबायदि बानायनांगौ जों बेखौ मिथिगौ रायजो राजाफोर स' बिनिखायनो जों बेवहाय लुबैयो नोंथांमोना बेखौ सापर्ट खालाम मानो होनोब्ला नोंथांनि न'खरावबो माबा समाव खैफोद जानो हागौ अब्ला नोंथाङा जायखौ दा मिनिदों बै समाव बै मानसिखौ नोंथांनो नांगौ जानांगौ मिथिबायना स' आं बे बाथ्राखौ बुंनानै नोंथांमोनखौ बुजिनो सानबाय जे डनेसननि सायावहाय आं बे बाथ्राखौ बुंनो सानबाय डनेसननि सोमोन्दै माखासे दिनैनि बे डनेसननि सोमोन्दैनि बे टपिकआवहाय आं नोंथांमोनखौ बे बाथ्राखौ बुंबाय डनेसननि सायावहाय आं माखासे बिबुंथिखौ बेखौनो बुंबाय नोंथांमोना बुजिनो नाजानांगोन आरो लोगोसे डनेसननि बाथ्रायाव बुङोब्ला माबा मोनसे मदद खालामनाय बाथ्रा बुङोब्ला सोरनिबा मदद नांगौब्ला नोंथांमोननाव शेयार खालामनायाव माबा मोनसे लस जागोन नामा जाया खेबसेल' शेयार खालामनाय स्टेटास होनाया माबा मोनसे लस जागोन नामा जाया स' बिनिखायनो शेयार खालामना मदद खालामनायनानै होनांगौ नोंथांमोननि एन्टारटेनमेन्ट जिखिनि दं बेखौबो शेयार खालाम आरो लोगोसे बेखौबो शेयार खालामफा अब्लासो जोंनि गोरिबा माने खमायगोन ना नङा होमबा जायनि न'खराव रां रुफायानो गैया बैनि न'खराव एसेबां गिदिर खैफोद सानना नायदो आंनावनो एसेबां बिदि गैया अब्ला आंनियाव दाख्लै बहाय गारि भारा लानाया एक्सिडेन्ट जाबाय आं निजेनिफ्राय बेसेबांबा बुरजा गारनांबाय जिखिनि एसे सेभिं खालामनो नागिरदोंमोन बै सेभिंआबो गैला नायदो स' बेनो आरोना खोथाया दा दिनै आं माबा मोनसे आरो गिदिर खैफोदाव गोग्लैबावोब्ला होमबा आं मानिफ्राय मा बबेनिफ्राय फैसाखौ मोनगोन
स' बेनो आरो खोथाया स' जों मा खालामनांगौ जाय मानसिफ्रा माने खैफोदाव गोग्लैदों जों बिसोरखौ जुदि खैफोद जानाय समाव जों जुदि मदद खालामोब्ला बैसोरनि न'खरा एसेबां गेरेबद्रायनाय नङा जुदि गेरेबद्रायनाय नङाब्ला अब्ला नेक्स्टआव बिथांमोना बै बेरामखौ हामखांनायनि उनाव बिथांमोना एसे एनै खामानि मावनानै रांफोर रुफाफोरखौ खामायफिननानै लानो हागोन आरो लोगोसे न'खरा ग्रोम ग्रोम जाफिनगोन न'खरा ग्रोम ग्रोम जागोन मिन्स गामिया ग्रोम ग्रोम जागोन गामिया ग्रोम ग्रोम जागोन मिन्स ओनसोला ग्रोम ग्रोम जागोन ओनसोला ग्रोम ग्रोम जागोन मिन्स डिस्ट्रिक्टआनो ग्रोम ग्रोम जागोन डिस्ट्रिक्टआ ग्रोम ग्रोम जागोन मिन्स स्टेटआ ग्रोम ग्रोम जागोन स्टेटआ ग्रोम ग्रोम जागोन मिन्स हादोरानो ग्रोम ग्रोम जागोन ना होमबा स' बेनो आरोना खोथाया स' आं दिनैनि बे बाथ्राखौ माने डेभलप आं ग्रोम ग्रोमखौ मा होनदों डेभलपआ बुंगोन दै खिन्थु डेभलप माने जौगानाय खिन्थु आं बेखौ ग्रोम ग्रोमखौ जौगानाय लेभेलाव लांबाय बेखौ नोंथांमोना एसे बुजिलायनानै थादो आरोना दा बेवहाय अबजेक्सन आरो बाथ्रा बुंलायगोन नङा होमबा स' बेफोरखौ साननाङा बे बुंग्राया बुंबाय थागोन रायजो राजाफोर स' जय बर' हारिनि जय थेंक इउ स' माच जय बर' हारिनि जय जय बन्दे मातरम थेंक इउ खुलुमबाय